Sabar seperti. Oh, abang student kau bunuh deh. Bunane, rainane जेब्लाबो रावखौ फोरोंनो हाया नाथाय नोङो माब्लाबा दुस्थ' खालामोबा नोङो बांद्राय खोथाफोरखौ मानियाबा आइयाबो नोंखौ एसे एनै रायनो गोनां जागोन आफायाबो एसे रायनो गोनां जागोन बुजिबायना बांद्राय नाथाय नों दायो जोबोरैनो मोजां गथ' नोंखौल' सोर मानो रायगोन नङा होमबा एफा मोजां गथ' नोङो नंगौना नङा बुंनाय नन्दिता नन्दिता नोंखौ आं दायो बे अनजिमाफोरखौथ' फरायनो होखांबाय बे अनजिमाफोरा जरा ना बेजरा नोंखौ आं सोंनोसै नों जोबोद मोजाङै खोन्थाजागोन ना दे बेखिनियाव फैदो दे बेयाव नायदो एसे थांब' ओइ दे बुंलाय बे जरा ना बेजरा जरा मानो जरा बुंनाय बेयो बिनि मुंसेयाव जिर' दङ जोबोद मोजां बे जरा ना बेजरा बेजरा मानो बेजरा बुंनाय बिनि मुंसेयाव 5 दङ जोबोद मोजां बे जरा ना बेजरा बेजरा मानो बेजरा मुंसेयाव मा दङ 5 भेरि गुड बे जरा ना बेजरा बेजरा मानो बेजरा मुंसेयाव मा दङ 5 भेरि गुड बे जरा ना बेजरा जरा मानो जरा मुंसेयाव 8 दङ बे जरा ना बेजरा बेजरा मानो बेजरा मुंसेयाव 5 दङ बे जरा ना बेजरा बेजरा मानो बेजरा मुंसेयाव 5 दङ बे जरा ना बेजरा बेजरा मानो बेजरा मुंसेयाव 9 दङ बे जरा ना बेजरा जरा मानो जरा मुंसेयाव 0 दं बे जरा ना बेजरा जरा मुंसेयाव 0 दं बे जरा ना बेजरा जरा मुंसेयाव 2 दङ बे जरा ना बेजरा बेजरा मुंसेयाव 5 दङ बे जरा ना बेजरा मा बे बुंदो बे जरा ना बेजरा बेजरा गंसेयाव मा दं 1 बे जरा ना बेजरा बेजरा मानो बेजरा मुंसेयाव 1 दङ बे जरा ना बेजरा बेजरा मुंसेयाव 9 दङ बे जरा ना बेजरा जरा मानो जरा बिनि मुंसेयाव 0 दं बे जरा ना बेजरा जरा मुंसेयाव 0 दं बे जरा ना बेजरा जरा मुंसेयाव 0 दं बे जरा ना बेजरा बेजरा मुंसेयाव 9 दङ बे जरा ना बेजरा जरा मुंसेयाव 0 दं नन्दिता दे बुंलाय नोंथ' जोबोद मोजाङै खिन्थानो हाबाय जरा बेजराफोरखौ दे बुंनाय जरा एबा इभेन्ट सानजिमाफोरा मा मा 0 2 4 6 8 आरो बेजरा सानजिमा एबा ऑड नाम्बारफोरा मा मा 1 3 4 7 9 वाव एक्सीलेंट ताली बजाओ शाबाश बेटी abang student kau bunuh deh बुनानै रायनानै जेब्लाबो रावखौ फोरोंनो हाया नाथाय नोङो माब्लाबा दुस्थ' खालामोबा नोङो बांद्राय खोथाफोरखौ मानियाबा आइयाबो नोंखौ एसे एनै रायनो गोनां जागोन आफायाबो एसे रायनो गोनां जागोन बुजिबायना बांद्राय नाथाय नों दायो जोबोरैनो मोजां गथ' नोंखौल' सोर मानो रायगोन नङा होमबा एफा मोजां गथ' नोङो नंगौना नङा बुंनाय नन्दिता नों मोजां गथ' नंगौना नङा दे बुंनाय नों मानि थाखाय मोजां गथ' आं बेखाय आं फरायनो हायो आरो लिरनो हायो आरो सानजाबनायफोरखौ दाजाबनायफोरखौ दानख'नायफोरखौ हायो आरो मोजां मोजां बाथ्राफोरखौ सोलोङो जिकेबो हायो गेदेरफोरखौ मान होयो उन्दैफोरखौ अनो नङा होमबा नन्दिता बेबादिब्लासो नोंखौ बयबो मोजां मोनगोन अनगोन आइ आफाजोंबो अनजागोन आरो बयजोंबो अनजानो हानाय मानसिनियाव गोहो थानांगौ जाय मानसिया मालायजों अनजानो हानाय मालायनिफ्राय बोर मोननो हानाय गोहो थाया बै मानसिया जेब्लाबो दावगानो हाया ना नन्दिता बेनिखायनो गावनियाव जेसेबां गोहो थाया मानो धोन दौलत थाया मानो जों गुबुननिफ्राय बोर मोननो नाजानांगौ गुबुननि अननाय मोननो नाजानांगौ मिथिबायना नन्दिता बुजिनो बुजियाखै बेनिखायनो नों आइखौ अन अब्लासो नोंखौ आइयाबो बेनिखायनो आं मा बुंदोंमोन गेदेरखौ जों मा खालामनांगौ आरो उन्दैखौ अननांगौ वाह जोबोद मोजां दै